जों साइमानो 12 तारिखआव जोंनि टिआइएसएफनि हयते जों बन्द दाखंमानि रोड ब्लक दाखंमानि रेलवे ब्लक दाखंमानि आबन परे आबनि सारिगो कायसा मेसेज हाइमानि जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि हयते जे जे आगिनि आहाय तंमानि न अमा हायके न ओंनाय किन्तु हाइपानो चिनि बररक चिनि तिप्रासारक जे प्रोटेस्ट खायनो रक अमनो क्लियारिं सुयाखौ अमनो क्लियरिफिकेशन खायनान बागै जों तिनि प्रेस मिट दिंमोन जों साइमानो चिनि स्टेट गभर्नमेन्ट हयते अ डिक्लेरेशन दिजाखा जे आगिनि आहायके नंनाय हिनि हाइपानो जोंबो सावो जे जोंबो क्लियर जाखौ बरक तामस हाया आबन बागै जों बंनो आपिल खायनाय बरक जाते गेजेट नोटिफिकेशन दति दतिखे रिथुं आबुनि यागुलो बरक क्लियरिफिकेशन खायतुं कारण आमो बेलेनो चिकन सासाके बरक साइदिमानि आसे क्लाइसा साके जों टिआइएसएफ रक आमनो बुजिमाया खबा गसिना हायाको ते आबुनि यागुलो जों जारा एग्जाम लिरनाय तिनि नुखा सीबीएसई बोर्ड जतन बांला क्वेश्चन ना हाइका हाइपानो जतन रोमान स्क्रिप्ट न सैमाका बेलायनो चिनि टिआइएसएफ नि बा चिनि जे टिआइएसएफ ते चिनि लुकरक जे प्रोटेस्ट खायमानि आमनि न फलमो ते जों नायना थाका हंकाय जों ताबुक चिनि इंडिया नि सिचुएशन जुदि नायना थाका हंकाय जों चिनि इंडिया देशो जतनि सोलाय बरक गोबांगो जों गनि जाबो हाइपानो बेलायनो लासिमा सिंजाकक जों चिनि एडुकेशन सिस्टेमो चिनि एडुकेशन पॉलिसीओ जों ताबुक पूरा वर्ल्ड जों 155 नंबर किन्तु बरको खाय चिनि 1 नंबर क्लायो जों बेरायनो लासिमानि सिंजाकक चिनि पाकिस्तान जे इंडिया नि बरक आबनो दुश्मन हिनै बा चिनि शत्रु हिनै जों मानियो बरक से चिनि सोलाय साकाव एडुकेशन सिस्टेमो सगैजाक 2-3 बছর सिगां आनी कखामनो जे जों अ जे चिनि एडुकेशन सिस्टेम न जों तेक्सा डेभलप खायना दरकार एडुकेशन सिस्टेम जों ओनली चिनि इंडिया नि जे जीडीपी ओ जों 2.9% सिमसो जों खर्च खायो जों जुदि नायना थाका हंकाय चिन सोलाय जे नाइबारिं कान्ट्री तमनि भूटान रक नेपाल रक चाइना बरक जतन चिन सोलाय अनेक एडभान्स बा गिलाखाय रां खर्च खाय परिनानि बागै जों परिनानि बागै जुदि तेक्सा खर्च खायका हंकाय खर्चनि कखाय सामानि कारण खामोसे जे जों ताबु जतन साइटंग क्वेश्चन पेपर साबंनानि कक बय साबंनानि कक आमन बागै मासाव बय तेक्सा रां सोबाय बय तेक्सा इंग्लिश बाय बा रोमान स्क्रिप्ट बाय प्रिंट खायतुं चिनि क्वेश्चन पेपर रोमान स्क्रिप्ट बाय प्रिंट खायतुं जों जे जागाव जों डेभलप इंडिया बा डेभलपिंग खायना हिनि जों आसाखाय अमनो खलाय दंगो बा अमनो जों कक साइ दंगाय चिनि जे तेकिसानि बागै चिन परासुनाबो नजर दिथुं चिनि परासुना खायतेनो नजर दिथुं कारण जों तिनि गोबांमा त्रिपुरानि स्कुल लगो जों बेरायखाय हंकाय नुगो आजागा सथै नक करै ति नोंजांनाय करै आचुंनाय बेन्च करै फेन करै कारेन्ट काहामखाय करै जों गोबांमा स्कुल लगो थांका ठीक आसे सोला रक्त सरिनानि बागै मेनेज खायसिमानो किन्तु हाइपानो बुरि बररकनि बागै सथै नक करै इंगै सथै जांनो से बरक जागासै दै नोंजांनानि बागै फिल्टार अनेक चेगन चेगन जाक जेटा स्टुडेन्टनि केपासिटी बाय आमो इंया अमा हाइकेनो जों स्टेट गभर्नमेन्ट नो सानमो सङो बरक जतन क्लियरिफिकेशन दिथुं रोमान स्क्रिप्ट नीति जोंनो गेजेट नोटिफिकेशन पब्लिक नो फुंनांथुं जोंनो फुंनांथुं कारण बंनि आ बहु बायसिमिन सामा बाय अमक प्रॉब्लम सॉल्विंग याको हिनि जों खाखायो जों गेजेट नोटिफिकेशन रिवै पब्लिक नो ताई जे चिनि टिआइएसएफ नो जे जे प्रोटेस्ट खायमानि बंग जतन क्लियरिफिकेशन दिथुं बरक साका जों बंनो वेलकाम खायो बंनो हामबाय जानगो किन्तु जे ऑफिशियल सिस्टम तमनि जे ऑफिशियल प्रोसेस तमनि अमबाय बरक कंप्लीट खायनानि दं नरगनि तामो कोर डिमांड तमनि तामो मानखा ते सेलिब्रेशन तामने बाय खायजाखा चिनि डिमांड तो अमनो तमनि चिनि डिमांड अमनो तमनि जते रोमान स्क्रिप्ट बाय टीबीएससी एग्जाम रगो मा सैतुं टीबीएससी एग्जाम जों सैनानि स्टूडेंट रक जते बांला बाय जे नर नुखना चिनि अ जागाव जों टीबीएससी ऑफिसो थांका आफरो पुलाखाय बांला बाय मा सैनाय हिनसाव नेक्स्ट टाइम बतेसे इंग्लिश बायबो बांला बायबो सैमाननाय हिनसामानि आबनि यागुलो बतेसे बांला बाय सैनाय हिनसाव आबनि बागैनो जों चिन ऑफिशियल प्रोसेस बहुत कागज जमा रिखा मेमोरेंडम रिखा एप्लीकेशन रिखा माने ऑफिशियल प्रोसेस ते जों बेलेनो थाङै नाके किन्तु हाइपानो जों नुखा जे ऑफिशियल प्रोसेस रिमानि बिसिङावनो ब मानियांगै जों लाहार कासुनानि बागै जों बाय दंखा लाहार कासुयै जों अरो सारिगो नुखा चिनि अजे चिनि टिआइएसएफ नि बररक लामा कासुमान टिएसएफ रक लगे दिखा गोबां सिविल सोसाइटिस रक लग लिमानि यागुलो आफरो सारिगो कायसा प्रेस मिट खायका बरक स्टेट गभर्नमेंट रक जे आगिना हाइगोनो थांसिनाय
hingga bawa arok clear ke saya ku agin hasil tam thang sinai om ki permanent nengnai nagi sudu khenan bagi dengnai na o year ni bagi dengnai na phainai je bisi tongmani amon bagi dengnai hingga sing amoni clarification sano jate borong gazette notification dithung te chini joto lukurok na saimani tung borok tam nai ya ama haikai borok bukhawa public ni bukhawa meeting ma ta tonthung te celebration ni kok kangkai celebration ke bo khayaku celebration angno mane sing TISM ngi singno step na hari omno bondo ringmani celebration khaikangge sing mo khaikamo bajar photo dikam gati bagi salaikamo haipano sing to celebration khayaku buri borok sin amo borok songrok borok nokni asuk ongkoriya nokon tonglai jao thangleka kisa borok khobor nok khanawi borok kisa excitement no mosaleka asno kintu all tripura mo excitement ba celebration hini sing balai hukun বারোটার বন নিশ্চিকা ত্রিপুরা প্রদেশ বিজেপিনি মুখ্য প্রবক্তা শাখা কাশি প্রেসমিট ও যে রোমান স্ক্রিপ্ট ফর কগ্রক যে মুভমেন্ট অমুক কাইসা পার্টিকুলার কোনো পলিটিক্যাল পার্টিনি উইংস স্টুডেন্ট অর্গানাইজেশন সে অবর ডিমান্ড খাইবনি ओंखाय आव कि पाब्लिक डिमांड नाकि कोनो पार्टिकुलर काइसा पलिटिकल पार्टिनि wing student organization no tam sanam som norok joton saimano tin lugrobo saimano tipra motha tipra sarok ni man thaini bagai na fight khaitu tipra sani man thaini bagai fight khaitu abon bagai chini kobama wings to tipra motha ni tin tipra motha ni buri bodol tong tipra motha ni TF tong tipra motha ni YTF tong sengkhai reng srungnai rong bodol মানে সুনো রং সরংনাই রংনি যদি কোনো জংজাল দংহাঙ্গা বংনি কোনো প্রবলেম দংহাঙ্গা আমনো নাইকানি খাই আমনো বাহাইকাই ওভারকাম খাইমান আমন বাকি সুনো দায়িত্ব জাকা ব যদি সাকাঙ্গা আমো বিন বাকি পলিটিক্যাল বিন বাকি ইঙি মানা সিন বাকি পলিটিক্যাল যা সিন বাকি সিন বরং নি মান থাই সিনি তি পারসা বরং নি রং সরংনা নি মান থাই আমন বাকি সং ফাইট খাই আমন সলাই সাকা মন নুখনা খুয়াই আম চায় সিনি বরক দশরথ দেব মেমোরিয়াল কলেজ অফ বুজাকমানি বংন কোনো খাইয়া जों TISM थाङो बुजाका बुजाय बंनो पुलिस केस रिका बरनो साकाबो खोनाया जों लामा कासुमान यागलसे आफ्रोसे बरक एरेस्ट खायो जेफोरो जों गभर्नमेन्ट नो प्रेसार दिखा आफ्रोसे बरक एरेस्ट खायो बरक साइमान ना बंबागे पॉलिटिकल ना चिन बागे पॉलिटिकल चिन बागे चिन तिब्रासानि मानथायनि बागे जों फाइट खायो आ जागा तो केबो जों तंतौ जागे हिमदि पिकनिक चालायगोन ना ताक तो पिकनिक सिजन पिकनिक चालायना जों पिकनिक जानायनि थाङिया केबो हिमदि खिचड़ी सं चालायगोन दल खातिनि हिमदो आन्दि केबो थाङिया जतनो जानजान सामुं खिबै इम्पोर्टेन्ट सामुं खिबै गोबां मा तिब्रासा बरक आदिनो लाइलिया पुलिस चाकरि खायनाय थुं फौजी खायनाय थुं बरक सिरिसे आदिनो अफिसर को थांलिया अमो तामबा जों अर कोनो पॉलिटिकल फायदानि बागै अमो जत मिलिउइनो चिनि TISM रक या प्रिसेका आमने लोकेशन लगेरिका TISM ते सिविल सोसाइटी जत मिलिन अम चिन्ति पर्सन बागै फाइट करि और कोनो पॉलिटिकल एजेंडा करि अच्छा नाउनि नक तो गैजेट नोटिफिकेशन से खाया नक तो सगां सामाने कोनो राइटिंग रिया सासे रूट ब्लक खायमाने रसायानि सावनाय नाउ जेहेतु सरकारबो गैजेट नोटिफिकेशन से खाया बुखो बासिमि प्रेस नि छाव बासु न माबा सखि कता मगा हते रसा नक टार्गेट सगां सामाने नक माने चिनि TISM नि फानो गासा कमिटि चिन सामजां माने रोमान स्क्रिप्ट मुभमेन्ट नि बागै सो जों कमिटि नि डिसिजन मा खानाय आमोन यागुलो जों चिनि जे लुखरक त्रिपुरा बासिरक जे हामिया साया बा जारा आसे प्रॉब्लेमो कलाइखा और लामा किसा कासमानि बागै ते चिनि फाइनाय सालो चिनि बोर्ड एग्जाम मतो जों थिंना एकदम स्ट्रिक्ट खानो खायनाय हिनतमोन किन्तु जेफोर नुजागै दंखा चिनि मकल बसखां नुखा गोबांमा रुगिरक एकदम सिरियास जों जतन कक रिमा मतन केबो चिन्ति बारसा लारिलिया किन्तु बंबागे प्रॉब्लेम थाका गोबांमा बरकनि आफुरो फ्लाइट नि टिकेट तमनि बरो कैंसिल होनखा जों गभर्नमेन्ट नो रेसपेक्ट रिवै ते चिनि कमिटि नि ककनो जों रेसपेक्ट रिवै जों एटलिस्ट बंनो किजा टाइम दिखा बर बसाव टाइम किजा दिखादि जों आमनो मैनेज खायनाय हिनि चिन जेहेतु चिन ऑनरेबल CM चिन बुबाग्रा बेकक सायो अमर कक साका जों आमन बागै नमन र साका किन्तु जों जुदि गेजेट नोटिफिकेशन माया हंखाय जों जबा अंखरनाय तेसा जों रेडी दङ ताकफोर ताम दङ जे इनडेफिनिट स्ट्राइक नि मिनिं तो ग्रीन होनखां आबन बागै पब्लिक अफ दङ जे जिरुनि सिमि चें माने जिरुनि पाइ दङ इनडेफिनिट स्ट्राइक माने तामबा जों तिनि सालसा स्ट्राइक खारिका खाना र साका आमया बोले जे माया स्ट्राइक चलि दङ ए आबन तो साजा रसा खिब गाहां बा जे माया चलि दङ बोलते सोशल मीडिया आव साजा दङखा जिरुनि सिमि चें माने जिरुनि पाइ रखा डिफरेंट स्ट्राइक को मिनिं से अमो कोनो जिरो या तिनि जे CBSE एग्जाम जे इंग्लिश बा रोमान बैसिका आमो तो नरं नायदि TBSE परीक्षा पुरो रोमान बेमार दे मासी आफोर नक सादिदा सनो आफोर जुदि बर मासिया हंका स्टुडेन्ट मासिया जों गसिनाय जों नंथानि माप साननाय आफोर जुदि मासिया हंका आफोर सादि
nok nas na ko Tapos kalayo Roman script Bengal script porimani simani kok borok tini salsa niya agini simino Roman te Bengal kini ben poribu shui phaimani keso ketal kun achievement to nugya omon public ni kol ne ko public ni education ta total achievement nu gya hini amo sakai to bul karon tangi hinma naidi जों जेफोर त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन थांगा डाइरेक्टर जेफोर बार कक साका बनो कयमुंब्ला याफारका आफोर ब सामानि पुइला बेंगली में मासिने आबन बागैसे जों कयमुंब्ला याफार माने तापर ब लास्टली एग्रिंग माने बांग्ला रुसिने इंग्लिश रुसिने हिने हाइपानो बतेसा लास्ट सते बिनि बयान पाल्दो देखना बांग्ला बाइन मासिने हंगाय ताबु जुदि जों सबा खाय हंगाय ताबु जुदि जों लाहार कासु हंगाय तिनि केबो अर चिनि रोमांस के मासिक रकम अमतो चिन अचिभमेन्ट जों अमतो इ हिनमाया अमतो चिन प्रेक्टिकल ब्ले एग्जाम फुरु जत कामियाम चरन एग्जाम रिनाय तंगान नर बंनो सोंदि मारिया हंगाय आपुर जों सादि आपुर जों सावनो 0 थामनो 0 नाय गाय tabu shuk jora simane jora tei government ebo khakte bangla bone mas sinai hine omhai kubuman omhai kasipuna notification kurikon inke so bangla bone mas sikamon obhai to kuno kogya borok त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि बोर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन ताबु सब जरा कासिबो नोटिफिकेशन करे कोन जे बांग्ला बने मास हिनाय इंग्लिश बे मास हिया सो आज को हमनाम तो बारबालिसे इनका अब बाले सजो जे जिरुन सिमि चेंगने जिरुन पायो हने आज बारबालि जरा हिनि सानाय रक बा जरा बारबालि हिनि वानसुक तंनाय रक बं बागा को कायसन सानाम जंगन त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन नि बं थानि सिया स्टेट गभर्नमेन्ट नि अंडर सामो चलु जुदि बरक जुदि छायकाय जों जुदि चबा नखर जाहांगाय तिनामन खायकामु तिनि सिनि गोबांमा साखाय सादाते ताबा आगुलि रग सिनि गोबांमा त्रिपुरा सार सातक पित खायजागि दं आमो कि बरक सैसि देखायबा जों नंमा सातकनाय हिने बरबो तामो खायजि फुनुगै दंले खाय फुनुगै फानसे जों त्रिपुरा सार कोन खायमिया आमो तामबा आमो चिनि जों त्रिपुरा सा आगुलि जरा त्रिपुरा सा गोबांमन दं किन्तु त्रिपुरा सा जन थानजागरि केबो बुजागै दंखा केबो कोन खायजागि दंगा हायनो साखाय साइटिखै नाय सिमिन हिमि थां जों जुदि आ जागा थाङै बोसाखा हांगाय जों जुदि थानजागा बोसाखा हांगाय बरबो कोन खायमंला ओंगाखमो कारण चिनि आगुलिबो आगिनि सिमि जों मनुगै हायका आं आगुलिन तरो आगुलियो त्रिपुरा सार अनेक थानजा तंमानि आगुलियो त्रिपुरा सार अनेक रेसपेक्ट दंमोन किन्तु थानाय बिसि कयेक बिसि रमै अमाहाय किसा चेंजेस नुखा हायबन ताकतेसा अमनो सेटल खायनानि चेष्टा खायदों tini TBC ni jeda dine CBC ni exam nukja kha makato school khoksa student broi bojepur exam rane thanga bojepur saka ang Bengal script bai kofudia ang Roman basine hampro khoksa teacher bonno ka suka nang bangla bai namasne bishodi jehetu nang bangla medium ni inge wafro question paper pori me ni khe issue to pro bo khoksa teacher na samka jisa khana mane pia ba school ni hote English bai ne Roman ko Bengali bai pori kharnai om hai teacher provide khajaliya o pati mung o kokshin mung tumung kubui ing to kahanga ke nok tia esen berkati bom haya frisanai जों अमनि बागै आगेबो साजाक दङ जुदि एग्जाम सेन्टार बांला बै तो ताकला दिसिने कारण आसे फाटसाकै आसे गोबांमा क्वेश्चन पेपर इंग्लिश बाय रोमान्स के सापुनानै आसे माने कलाय जों बो एग्रि खायना का ठीक आसे ताकलान बागै बांला एफान दिसि दं किन्तु आजान टीचार रक बंनो हेल्प खायनानि कक जुदि बर हेल्प खालिया खाया हांकाय बा नंग कोनो एग्जाम रक नंग नि रिथानि प्रॉब्लेम खांकाय जों साजाक दङ सिनि TISF नि पेज दङ फेसबुक आ जागा नरक नंगनि एड्रेस नंगनि नाम्बार किसे सेन्ड कर हदि जुदि कुबि नंग खांकाय जों बंगनि बागै एक्शन लानो कारण तांग हिनबा चिनि राइट टू एडुकेशन चिनि इंडिया नि आइन नि अंडर सिखलायो राइट टू एडुकेशन अंडर ताम क्लाम तो साइमन नांगन ब शिक्षक तुति जुदि आन्ति खायगां गाम बेलेना साया जों अमनि जों दरकार नाका फाइनान्स हाल थाङो जों बबाय अमनो क्वेश्चन क्वारी खायनाय जों तिनि एग्जाम हिनै एग्जाम हलो हाममानि आउटसाइडर रक साया जों आवन बागै जों तिनि कोनो स्टेप ना हालिया जों फाइनान्स हाल दरकार नाका जों बबाय थाङो मालायनाय स्कुलाव थाङो मालायनाय बिसि चाल जाबले गानाव नाम तो आसराय रमान बायना आंसर खायनाय माने फेबा स्कुल टीचर बायना बसाता खनो रमान बाया बांला बायना आंसर खाय हयतोबा ब जे टीचर तमने ब साइमियाना जे रुल्स पाल्टो जाकरि थांमाने हयतोबा ब आमनि ब कासे शिक्षक शिक्षिका फानो आमो बागै एवेयर याना ब साइमान दरकार ब साइमान तो जों साइमियाङा जों थाङो साइमान निबानो आसल दिन रमन जे रोमान स्किम नि सभा बतानि साइमायांनाय ब साइमिया आमन ताम बागै साइमिया आम बस साइमान आम तो जों साइमिया जों थाङो बनो सोंनाय ता आबन नों ताङो साइमिया जों बनो सों जो स्टुडेन्ट कि बबिन प्रॉब्लेम नङै तमै बकि एग्जाम बरिया न फायना नांसना ते जा एग्जाम रिन तां हाइनसा नों एग्जाम तो मास मारि नै एग्जाम आबन बागैन थाखाय एग्जाम जुदि मारिया खाय आरो
টিচাर बाय साय जुदि याके जोंनो सादि कस्त खाय जों किसा लेट के सगियानो दरकार नांखाय 1 घन्टा 2 घन्टा फोन लेमना हायपनो जों थाङै सगिनाय सिनि तो अथॉरिटी सिनि दायित्व दङ जों बावनो एग्जाम रिजन जों थाङै सगै बावनो खारिनाय जों दा गभर्नमेन्टनि गेजेट नटिफिकेसन एसे दिन जल्दि लासिनो जों आबन बागै जों कक सालाय दङ आं अलरेडि चिनि ताबुक जे मिनिस्टारनि परे एडुकेशन मिनिस्टारनि परे जे सेक्रेटारि दंमोन बबाय थाङै मालायखा आमन बागैनो जों डेभलप खायनान बागै माने अ जे कक बरक साबजेक्ट न डेभलप खायनान बागै अमनो बयबो जाते इंलिश बाय साबक दं जाते चिनि क्वेश्चन पेपर बाय इंलिश बाय दं आमन बागैनो जों ट्राई खाय दङ ते गेजेट नटिफिकेशन नि बागैबो जों गभर्नमेन्ट को ताबुक नंग तरफ हयत आपिल खायखा बरक बाय जोंते सालायनाय बरक जुदि याखै जों चिनि सामुं खायनाय बरक सामुं खायदों थांनाय भारतनि स्ट्राइकआव आबोथ' स्ट्रक आरो तो एनाफ पार्टिसिपेट खायखा पुला अल ओवर त्रिपुरा जों नायना थाखांखा चिन थानि फटोस दङ जत स्कुल कलेज नि स्टूडेंट अफ फाइक बेलेगेन हामबाय हाइमेन बागै कारण बरबो बुजिखा जे सबा तामनि बागै इम्पोर्टेन्ट चिनि आमानि कगनो बानसि नांगन बागै चिनि आमानि कगनो सैनानि बागै अ सबा आमन बागै बेलेगे हामबाय जों जे नुंमानि जतनो काम करनखाय न पालाय लेखा ते स्टूडेंट्स नो बेलेगेन हामबाय जों लगिन नरगनि नेक्स्ट स्टेप तामंनाय जों नेक्स्ट स्टेप आमनो जों दाबो कक बरक साबजेक्ट नते चिनि अफिशियल्स बाबे जों बोसोर डेभलप खायमान जों आमन ट्राई खाय दङ जों आमन बागै न जसे दति दति मानसा जों आमनो चिनि पार्टी नखररक चिनि सिजां नुजारबे जों कक साय दङ ते जों रिसार्च खायमाने यागु लम्ब सायमाका जे ताङै जों फाटजाखै रसायरिका कारण चिनि त्रिपुरा सारंनि बिसिङाव कौमा आगि मन्त्री मिनिस्टार रक थांजाक दङ आबुनि यागुलो आरो कबुमा एसेम्बलियाव तंनाय बरक दङ बरकनि खुक्तिबो जों सायमाका जे मिनिस्टार कोनो स्टेटमेन्ट लिखा हंखाय आम अटोमेटिकली न काम स्टार्टिं थानानै सुरुं थांगोन आम तो हिनि जों सायमानका आबन बागै न जोङो चिनि पाब्लिकनि दुख कष्ट नुगै ते चिन त्रिपुरानि जे अमरन नुगै सिचुएशन नुगै न जोङो बन्दन रसाव जोंबो आसो फाटजाखाय एखायथ जों आफोर लगे लगे नंग प्रेस मिट खारि कामो जों जत किसु जाचाय खायसे तिनि नंग बुसखां हाय जों आसो जरते जोंबो हारमानि मानिया जों टिएसएफ नि जे